Hello everyone, नै लोगोफोर दिनैहाय जोङो फार्माव फैदों आरोना दसे ओमफ्राय नै आयंआबो आयं सना जोंहा बाबार नायदों ने सना ने इलायनि बाबारा मोजां मोजांथार जोंना ने सना ने बेबो मोजांथार सना ना मोजां ना औ मोजां सना बेबो मोजां सना औ मोजां आयं लाबोनायनि ने सना ने आयं गायनायनि ने आयंजों मामिजों गायनायनि ने सना ने दिन्थिनो आं लोगोफोर नोंसिनो आंनि नै ओरैनोथ' दाउस्रि आइथिं होनो जोङो ओमफ्राय बे बायनानै लाबोनायमोन आरोना मोजां नुदोंना मोजां सना मोजां औ बगान बिला ओमफ्राय नैबे मोननै खालारनि आरोना ओमफ्राय नैबे येल्ल' औ सना औ जबा ने सना ने मोजां गोजा ने सना ने मोजां बेबो मोजां औ बेबो मोजां ओमफ्राय नैबेखौ गायस्लायनो मोनथ'वाखै एसे अखा हाबासो गायस्लायनोसै बेखौ बेबो मोजाङै सना ने नै थिंजायबो लोगोफोर गार्देनाथ' मोजां बेरा होनायानो जाबाय आरोना ओमफ्राय फुलखौसो बारा गायफैथ'नाय जायाखै लोगोफोर एबार अखा बोथोर फैबा एसे दैज्लां बोथोर फैबा गायनानै होनोसै थारमाने एसे थांहोनो खस्थ' जागोन नालाय बेखायनो एसे खम गायदों आरो पारमानेन्टफोरखौसो गाय देलाय नै औ बेनो जायो बांद्राय गोजांला नै लोगोफोर बिदि आरोना बेखिंजायबो दङ गार्देना बेहायबो बिदिनो फुलफोरा नैबेबायदिखौल' गायदों आरोना बेयो एसे बालाबारियावबाबो थाङो नालाय गोथाङैनो थायो ओमफ्राय बेखौबो देनां बिफां गिदिर देरबा मोजां नुयो नालाय दाख्लै अखा हादों नालाय बेखायनो स्रां जाथारदों लोगोफोर भिडिअ'आ एसे खोमसि नुलायबाय मोनानायखाय बेयानो ओइखैजाय फुख्रि लिसुआबो दाबो थायाखै जोंना बिथिंजायबो जिरायग्रा दं नैबेहायबो जिरायग्रा आरामनो जिरायनानै साया लानो आदुमब्रा बिफाङाव खैजायबो दङ जिरायग्राया ने सना ने नैबे सुमफ्राम बिफाङाबो दाबो थायालै बावनो सना ने आयु सना आयं सना औ ओइ ने माबा दाउसेन फैदों ने सना ने थाथायबो दं मोसालायथारदोंना नों सना ना आयं फैनायखाय ने फैदो औ बाबाल बेबो ने बिबार आं फट' खेबनोसै सना बाबालखौ मोजां नुथारबाय फट' खेबदों आं बाबालखौ सना जावान्दो सना जावान्दो एसेजाय आरामनो जिरायग्राया थालिर बागानाबो दै मोननाया अखा मोननाया एसे मोजां गोथां ग्रिन नुलायथारबाय हनै लोगोफोर जोंना बैग्रि फोराननाया हनै जि गोथावखा बैग्रिया मोदोम रोजानो देनां आसार खालामनोसै एवनानै सना नों मा अन्थाइ थिखोखो इलिट दे जावानोसै दे सना दे इलिटथारहाय ने लाला सना दे लाला खर'आव लाला फैदो आरो लाफिनो मा जागोयो सना ओइ माथो अन्थाइ थिखोखो नोंलाय सना बाला दङ सना जावान्दो दे सना फै ओलै फै नै गग'आ नै दाउआ नोंनि दाउआ नै सना नै आदार जादों नै गग'आ कि होनदो दे क्रि ने सना ने हनै खेबलायदों ने बारल'दों दाउआ बारल'दों ने माखासेया थांबाय
ओइ नै दाउ फिसाया जि जेव जेवखाबायना माबेसे होनदोंमोनलाय 17 थाखा ने 18थायाव 17 थामोन देरदों ने दैसेल' गलाय नै दाउ फिसाया जि अन्थावखा लोगोफोर बोरैबा गिहि खालारबो दंलायो ने फाख्रा गिहि खालारखौ सना खिखिखौ हाहा होनबाय नोङो औ थांजोब्बाय माखासे गैखाला दा आदार जाखांनायखाय होहैबावबायसो आयंआ जोंना बिदिनो लोगोफोर खालामबाय आं लोगोफोर दिन्थिबाय